गिदिरसिन ना बोनखां आरो लाखपति जा मोनसे सोमोनांथाव दोरोङारि बादायलायनाय जानो हागौ नोंथाङा बे गेलेनायखौ सिगाङाव खोनाफेराखै जानो हागौ नोंथांनि थाखाय गिबि बे गेलेनायाव नोंथाङा मोननो हागौ बान्था महरै 1 लाख रां 2 लाख रां आरो 4 लाख रां मोननो हागौ नोंथाङा बे गेलेनाया गोरलै नाथाय नोंथांनि खाफाल थानो नांगोन बिटिआरनि अदालगुरि हालामनि टंला भेरगावनि हारसापारा फिश फार्मार एसोसिएशननि बानजायनायाव गिबि खेबनि थाखाय बोरसिजों ना बोननाय बादायलायनाय जागोन नंगौ नोंथाङा थिगखौनो खोनादों टंला भेरगावनि हारसापारायाव गिबि खेबनि थाखाय ना बोननाय बादायलायनाय लादों बे बादायलायनायाव नोंथाङा बाहागो लानोब्ला नोंथांनि बरादा जुदि जुफियोब्ला नोंथाङा गिदिरसिन ना बोनखांनो हायोब्ला गिबि बान्था महरै 4 लाख रां मोननो हागोन नैथि देरसिन ना जाय बिथांमोना बोनखांनो हागोन थ बिथांमोना बान्था महरै 2 लाख रां मोननो हागोन आरो थामथि बान्था महरै थामहिनबा थामथि देरसिन ना बोनखांनो हानाय बिथांमोना 1 लाख रां मोननो हागोन बे बादायलायनायाव फैगौ 30 नभेम्बराव जागोन बे बादायलायनायाव बाहागो लानो थाखाय नोंथाङा 2500 बा 2500 रां होना मुं थिसननो नांगोन बिनि अनगायैबो बाहागो लागिरि बिथांमोननो कनसलेशन बान्था महरै सा 30 नो 10,000 रां होनाय जागोन अनलाइननि बुकिं खालामनो थाखाय बा अनलाइननि गेजेरजों नोंथाङा बुकिं खालामनो हागोन बे नाम्बारानो जादों मा 9101661735 नोंखौ फिन बुंफिनदों 9101661735 बेयाव नोंथाङा जगाजग खालामनानै बे बादायलायनायाव नोंथाङा बाहागो लानो हागोन अब्ला नोंथाङाबो बे बादायलायनायाव बाहागो लादो मानोथो गोबाव खालामनो बे समाव नोंथांमोननो बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों बे रादाबखौ होबाय गोजोन्थों जोङो बेयाव टंला आरो भेरगावनि गेजेराव जितु हास्रापारा गामि बेनि खाथियावनो जों मोनसे फिशिं कम्पिटिशन हिसाबाव जोङो गासैखौबो जेनेबा जोङो जोंनि अन्तत उदालगुरि डिस्ट्रिक्टआव बा जोंनि बे ओनसोलाव रावबो बिदि माबायाखै नालाय बादायलायनायखौ माबायाखै बेखायनो जोङो बादायलायनाय मोनसे कम्पिटिशन होनो थाखाय जों सेस्था खालामदों आरो जों बे 30 नभेम्बर तारिखाव जों बे खेलाखौ होनो होनना सानदों आरो बेखायनो जों बेयाव दिनैनिफ्रायनो जों लाहार फाहार जों खालामनाय जादों दा बेवहाय मा बान्था थागोन फार्स्ट प्राइजआनो जाबाय जोंनि फार्स्ट प्राइज जि मानसियानोखि ना गोदोर सबनिख्रुइ गोदोरसिनखौ थिखांगोन बेनो फार्स्ट प्राइज हिसाबाव 4 लाख होनाय जागोन आरो सेकेन्ड प्राइजखौ जोङो 2 लाख होनाय जागोन आरो थामथि पुरस्कारानो जागोन 1 लाख बिदि होनाय जागोन आरो बेनि बादैबो जिहेतुनिखि क्रमावनो जोङो जेनेबा बुस्थुआ थार्ड प्राइजनि उनाव जिफोरानोखि फिसा फिनला मोनलांबाय थागोन बेखौ कनसलेशन प्राइज हिसाबाव जोङो 30 जन मानसिनो जों 10,000 होनाय जागोन बेयाव बाहागो लानोबा मा खालामनांगोन बेयाव बाहागो लानायाव जोङो जइन फिस लानाय जादों 2500 थाखा जोङो जइन फिस लानाय जादों बेखायनो गासैखौबो रायजो राजाफोरखौ जों फैनो थाखाय जों खावलायहरनाय जादों जाहाथे जोंनि ओनसोलाव जिहेतु जों दिनै ना हमनो थाखायबो माबा हमनो थाखाय जेनेबा बाहेरावबो दिनै जायगाबो गैला बेनि थाखायनो जों रायजो राजानि सुबिदानि थाखायनो जोङो बे माबाखौ खालामनाय जादों कम्पिटिशनखौ खालामनाय जादों दा नुनो मोनदों नोंथांमोननि बे फिसारियाव बेसेबां गिदिर जोंनि बेयाव ओरैनो हाइस्ट गिदिरा दङ 6 केजि दङ बेनिफ्राय 4 केजि बेनिफ्राय 3 किल' बिदि दङ आरो बेनिफ्राय बाहु दङ रुपचन्दा दङ बिदिनो ब्रिकेट दङ भुकुवा दङ रौमिरगा दङ बिदि बायदिसिना ना दङ नाया हाइस्ट गिदिर जोंहा 6 केजि 7 केजि बिदि दङ आरो आচ্ছা नोंथांमोननि बे फिसारिनिफ्राय बा माने फुख्रिनिफ्राय बोसोराव बेसेबां इनकाम जानाय 2 इनकाम जायो आरो बे कम्पिटिशनखौ खालामनायावहाय सोरनिबाफोर मदद मोनदों जों बिदिनो जेनेबा जों मदद नागिरदों जोंनि गिदिर गोलाव मानसि दङ खाथि खालाव बेफोरनिफ्रायबो जों एसे मदद नागिरदों जेनेबा जों दाबो सान्दि जों मददखौ बिनाय जादों दा जों आरम्भ खालामदों देग्लाय प्रथम जों फार्स्ट टाइम होनाय जादों बेयाव बेखायनो जों दा जथेस्थ'खिनि सोलोंनांगोन बेनिफ्रायनो जों सोलोंगोन होननानै जों माने नाजादों आरो दा बेबायदि ना हमनायनि जि माने बादायलायनाय हाबाफारि बेखौ नोंथांमोनाबो बेवहाय नोंथाङाबो महाबाफोर हमफेरदों आं प्राइज मोन्दोंमोन कनसलेशन प्राइज आं गवालपारायाव मोन्दोंमोन 10,000 थाखा मोन्दोंमोन बिदिनो शिबसागरावबो थांदों टुरा बिदि बेफोरबायसा कम्पिटिशनाव आं थांफेरदों बेफोरबायसा थांदों आरो नियमा मा थागोन बेहाय
नियम माने बिदि नियम थागोन जोंहा जेनेबा जों मोनसे टिकेट होनाय जागोन जिङाव जितु टिकेट होनाय जागोन बे टिकेटनि मतेनो गावनि टिकेटखौ गाव मानसिया बोरसि बोननो हागोन आरो बे बोरसि बोननाय समाव मोनसे दान्थायाव जेनेबा सोरबाफोर 10टा 12टा बोरसि मोनसे दान्थायावनो लगायना लानो हागोन खिन्थु दान्थाया गंसे थानांगोन ओमफ्राय बोरसिया बेसेबां गिदिर जानांगोन बोरसिया गावनि खोन्था आरो बियो गोदोर फिसा गावनि खोन्था गाव बोरसि बोनग्रा मानसिफोरा मिथिगोन जेनेबा ना गोदोर बोननो थाखायबा गोदोर बोरसि नांखागोन आरो फिसा बोननो थाखाय फिसा बोरसि नांखागोन बेयाव दानि जुगाव नुनो मोनदों ना बोनग्रा जितु दान्दा बे दान्दायाबो माने आर्टिफिशियेल दङ आरो दोङो बेबायदि जों ना औवानिजों औवानिजोंबो हागोन आर्टिफिशियेल बिदि माने बिदिबो हागोन आरोखि बेयाव खुनु बाधा गैया मथथे दान्थाया थसे जानांगौ आरो दानाखौबो गावनि खुसि मथेनो जेनेबा गाव बाहायनो हागोन आरोखि खानस्रि होयो सोरबा खैजिमा बिदि होयो बायदिसिना धरननि जेनेबा आदार थायो आरो बे आदार मथे गावनि बाहायनो हागोन आरोखि বৰশীৰে মাছ বোৱা যিটো আমাৰ প্ৰতিযোগিতা এই প্ৰতিযোগিতাটো আমি একচুয়ালি সকলোকে আমি ইয়াতে অংশগ্ৰহণ কৰাটো আমি বিচাৰিছো আৰু লগতে যিমান আমাৰ এই অঞ্চলত প্ৰতিযোগিতা হৈ আছে আমি তাৰ ব্যতিক্ৰম কৰিব বিচৰা নাই আৰু সকলোৱে যাতে যিসকল বৰশী বোৱাত পাকৈত বা তেওঁলোকৰ এটা মানে এই নিচা আছে তেওঁলোকে যাতে বৰশীৰে মাছ ধৰি নিজকে মানে এটা মানে কি বুলি কয় আপোনাৰ নিজক মানে নিজৰ পাৰদৰ্শিতাটো দেখুৱাব পাৰে আৰু তেওঁলোকে যাতে মানে এটা সুনাম কৰিব পাৰে বৰশী বাই সেইটোৱে আমি কামনা কৰিছোঁ আৰু এইটো আমাৰ অহা 30 নৱেম্বৰ তাৰিখে হ'ব 2023 এইটো অহা নৱেম্বৰ মাহৰ 30 তাৰিখ যি কেইজনে প্ৰতিযোগিতা নামিব বা অংশগ্ৰহণ কৰিব তেওঁলোকৰ কাৰণে কি থাকিব পুৰস্কাৰ হিচাপে হয় পুৰস্কাৰ হিচাপে আমি প্ৰথম পুৰস্কাৰ 4 লাখ টকা আমি ৰাখিছোঁ আৰু দ্বিতীয় পুৰস্কাৰ আমি 2 লাখ টকা ৰাখিছোঁ আৰু তৃতীয় পুৰস্কাৰ হিচাপে আমি 1 লাখ টকা ৰাখিছোঁ আৰু সেইটো হ'ব আমাৰ যোনে সকলোতকৈ ডাঙৰ মাছ ধৰিব তেওঁক প্ৰথম পুৰস্কাৰ দিয়া হ'ব তাৰ তলত যিজনে ধৰিব তেওঁক দ্বিতীয় পুৰস্কাৰ দিয়া হ'ব আৰু একেবাৰে 3 নম্বৰত যিজনে 3 নম্বৰত থাকিব ওজন হিচাপত তেওঁক তৃতীয় পুৰস্কাৰটো দিয়া হ'ব আৰু লগতে 30 জনৰ কাৰণে আমি 30% তেওঁলোকৰ কাৰণে আমি 10,000কৈ আমি 30 জনক আমি প্ৰাইজ ৰাখিছোঁ আৰু যদি সেইটো ৱেইট হিচাপত কোনোবা হয়তো এজনেও পাব পাৰে এইটো মানে এটা টিকেটত মানে কোনো হেৰি নাই এইটো আপোনালোকৰ যেটো প্ৰতিযোগিতাত অংশগ্ৰহণ কৰিব যোগাযোগ কেনেকৈ যোগাযোগৰ কাৰণে আমাৰ হেল্পলাইন নাম্বাৰ দিয়া আছে 4টা নম্বৰ দিয়া আছে আৰু সেই 4টা নম্বৰত ফোনৰ দ্বাৰা আমাৰ যোগাযোগ কৰিব পাৰিব লগতে আৰু তেওঁলোকে যদি অনলাইন জইন হ'ব বিচাৰে তেওঁলোকে অনলাইন যোগেও তেওঁলোকে মানে ইয়াতে কম্পিটিশনত যোগাযোগ কৰিব পাৰে হোৱাটছআপ নম্বৰেদি কৰিব এইটো আমাৰ হোৱাটছআপ নম্বৰত হ'লেও হ'ব আৰু প্লাছ অভাৰ ফোনত হ'লেও হৈ যাব তেনেকুৱা অতিথি হিচাপে কাক মাতিছে অতিথি হিচাপত আমি এতিয়ালৈ মাতা নাই আমি ৰিসেন্টলি আমি মাতিম আৰু আমি মনতে আমি এখন লিষ্ট তৈয়াৰ কৰিছোঁ আমি কাক মাতা হ'ব ইয়াতে আমি আমাৰ জিলা আমাৰ ভেৰগাঁও সাব ডিভিজনৰ যিসকল আমাৰ চৰকাৰীভাৱে বিষয়ববীয়া আছে তেওঁলোকক আমি ইয়াতে নিমন্ত্ৰণ কৰিম বুলি ভাবিছোঁ আমি আৰু এতিয়া আমি ৰিসেন্টলি তেওঁলোকৰ লগত যোগাযোগ কৰিম সময়সূচীটো কেইটাৰ পৰা কেইটালৈকে এইটো খেলা আৰম্ভ হ'ব আমাৰ একজেক্ট ৰাতিপুৱা 9টা বজাৰ পৰা আবেলি 2 বজালৈকে 5 ঘণ্টা সময় থাকিব প্ৰতিযোগিতাৰ সময় বৰশী বাই থকা অৱস্থাত যদি এবাৰতে সিলেকশন হ'ব নে বাৰে বাৰে বাই থাকিব লাগিব এইটো আসলতে কেতিয়া কিমান ডাঙৰ মাছ উঠে আমি 5 ঘণ্টাৰ ভিতৰত যেটো নেকি 9টাৰ পৰা 2টালৈকে আমাৰ সময় দিয়া থাকিব এই 9টাৰ পৰা 2টালৈকে যেটো আমাৰ সময় দিয়া থাকিব তাৰ ভিতৰত এই 5 ঘণ্টাৰ ভিতৰত জনে সবতকে ডাঙৰ মাছটো উঠাব তেওঁকে ডাঙৰ অৰ্থাৎ বেছি ওজন থকা মাছটো উঠাব তেওঁকে আমি প্ৰথম পুৰস্কাৰটো দিয়া হ'ব 4 লাখ টকা হয় 4 লাখ টকা দিয়া প্ৰমাণে এটো ওজন হিচাপত হয় ওজন হিচাপত দিয়া হ'ব बाजाज बाइकलानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया 9 अक्ट'बरनिफ्राय 12 अक्ट'बर दानाव
सानबानि हाबाफारिजों मेगालन लोगोसे एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। क'क्राझार सहरनि बड'लेण्ड गेस्ट हाउस साखाथियाव खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो आरसि इन्सुरेन्स लाफानानै 7,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो 1,000 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ ब्रान्च श'रुमावबो खुंफुंजानाय मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो क'क्राझारनि दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव बाइक बायगिरिफोरनो 1 बोसोरनि थाखाय 12 खेब फ्री वाशिं होनाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6000399187 8822 018193 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।